नागिरदों नोङो? जों सानैया बबेयाव थांगोन? न'आव थानो बादों आं। बेनिखायनो मादै ददे मोननियाव दसे बेरायहैनो होननानै सानदों। मादै ददे मोननियाव थांनि थौ। आंना मामा, मादै ददे माहानि न'आवबो थानोनो गोजोननाय मोना। मानो? मादै ददेयाथ' नोंखौ एसेबां अनोसो। मादै ददे मोनहानि आबैखौ आं बारा साबजानाय मोनालै मामा। आबैया एसे केस्रा, बिसानि आबैया। जोंहानि आबै बायदि नङा। थांनानै दलद थादै। आं जेराव थायो बेयावनो था। बाहेरायाव ओंखारलाबायनो नाङा। नोंनो बुंखादोंना आबैया मोजां नङा होननानै। दे, आं जेराव थायो बेयावनो था। दुस्थ' खालामहैनो नाङा मालायनि न'आव। सोरांस्रि! बहा थांनो ओंखारदों नों सोरांस्रि? रलाय थाथ'। मा खोथा दं बिहा आंजों? मा खामानि दङ बिहा आंजों? आंखौ नांगौ जालायबाय बिनो? आं नायनोनो बाबाय मानसिखौनो। सोरांस्रि, आं नोंखौ मैयानो लोगो हमनो नागिरदोंमोन, नोंजों रायलायनो। आं नोंनि हौवानियाव सोंदोंमोन नोंखौ आरो इसाखौ, नाथाय नोंनि हौवाया आंखौ बोरैबासो बुंनानै गालांथारबाय। मानो बुङा जानो? बुंखानांगौ। नोंनि मावनायनि फिथाइखौ नों मोननो नांगौ ना। बिदि नङा सोरांस्रि, नों मैयानि खोथाखौ लानानै आंखौ दाबो गाज्रि मोननानै दङ ना? जोमै, आं नोंजों बेफोरखौ रायलायनानै आरो आं गावखौ दुखु खस्थ' होनो गोसो गैबावला। आंहा नोंजों जेबो खोथा गैला। मामा, फैदो थांनोसै। थौदो मामा थांसै। सोरांस्रि, नों आंखौ हायोब्ला निमाहा होदो। मैयानि खोथाखौ लानानै आं नोंनियाव निमाहा बिनो फैयो। सोरांस्रि, आंखौ निमाहा होदो। आं मैया नोंजों बेबायदि नांलायनो बुलायनो नाङामोन आरो इसा फिसाखौ आं आखाइ थिखोनो नाङामोन। बे खोथाखौ मैयानो मानोथो साननो रोङासै? दिनै साननानैलाय मा लाब दङ? अखा हाखांनायनि उनाव साथा हमबा माबा लाब दङ नामा? ओहो, गैया। नाथाय आं दिनै नोंनियाव निमाहा बिनाया आंहा गोनांथार। सोरांस्रि, आं जेब्ला सोमला फिसानाव सोङो, सोमला फिसाया आंनो बुंबाय आरो बिनि उनावसो आं गावनि गोरोन्थिखौ हमदां हाबाय। सोरांस्रि, नोंहा जेबो दाय गैया। गासै दायानो आंनि फिसानिसोमोन। अब्लाबो आं गावनि फिसानि गोरोन्थिखौ बिजिरालासे नोंखौ मैया दायनिगिरि साजायबाय। सोरांस्रि, नों बहा थांनो नागिरदों? थांनाङा जेरावबो। फै, न'आवनो सानैजों अनलायनानै खामानिफोरखौ मावलायदोनि, गोरोबलायदोनि। फैना सोरांस्रि। जोमै, आं नोंनि गोदै गोदै रावाव गोजावा। नों दिनैल' नामा आंनाव निमाहा बिनाया? आरो निमाहा बिगाफ्रोमबो नोंथ' मिलायना थानायनि खोथाखौ बुङोना? बहाथो नोंनि मिलायना थानायफोरा? हो, बहाथो? जोमै, दिनैनिफ्राय नों आंजों रायलायनो नाजानोबो नाङा आरो आंनि सायखंखौ नों नायनोबो नाङा। दिनैनिफ्राय नों सोर आं सोर। नोंनि न'खराव नों था, आंनि न'खरखौ आं मिथिगौ। आंहा नोंजों रायलायनांगौ आरो जेबो बाथ्रा गैलिया। थौदो आइ, थांनोसै। नंगौथ', अखा हानाय समाव साथाखौ हमालासे अखा हाखांनायनि उनाव साथाखौ हमोब्ला मा लाब जानो? बेबायदिनो आंहाबो जाबाय। आं मैयानो मानो सैथोखौ बिजिरनो नायासै? बेसेरा सोरांस्रिया आंखौ दुखु मोनबाय। आं सोरांस्रिखौ माबोरै मिलायनानै लाफिननो हानो? रलाय र', माथो आं मैया दसे गैयैयावनो नोंसोरो बिराद थियेटार बायदि जाखोमानानै दङमोन ना माथो? मा जालायामोन मैया? मा खोथाखौ लाना नोंसोरो बुलायखो? औ आयै, मा होनगोनलाय, माने बुलायफ्लांबायसो। बेसेरा सोरांस्रिनि जेबो दाय गैयामोन आयै। ओरैनोसो बुलायगारनाय बायदि जाबाय। आयै, आं हमदां हाबाय गोरोन्थिया आंनिसोमोन। आंनि थाखायनो जादों। मोनथिखागौ आङो नोंनिफ्रायनो जागायजेनदों होननानै। सोरांस्रि बिहामजोआथ' माब्लाबाबो बिदि नांलायग्रोखाया। माथो जायामोन? आयै, सोरांस्रिया आंखौ दुखु मोननानै बाहेरायाव ओंखारलांबाय। आं दा बेफोरखौ आरो रायखांफिननानै गावखौनो दुखु होना लाबावनो गोसो गैला। आयै, सोरांस्रिखौ आं माबोरै आंगो खालामना लानो हाफिनगोन? दा आं बेखौल' सानदों। नै नों आबै, सैमा फाग्ला फाग्लि अरनाय मानसिफ्रा जेरै फाग्लि फाग्ला जाखाङो, बेबायदि नोंबो सासे सैमा फाग्लि अरजानाय सासे मानसिसो नोङो। नोंनो आसला, नोंनिफ्रायनो जायो न'खराव जि जायो।
दासो मानिबा गोदै दुखु जाना थांफ्लादों सुनि साला गावनो हामथारबाय दे सोरांस्रि नों फैबाय आंबो थांनोनो मोनलाहाय दाना ओंखारनोनो मोनला न' सिंनिफ्रायनो हारसिं जाबाय खामानिखौनो मावख'नो हाला बिदिनोसैहाय बयहाबो खामानिया मावबाबो जोबा मावाबाबो जोबा बेनिखायनो माब्लाबा दोनगारोहाय आं मावालासे थायोहाय आं बिदिनो दाब्लानो गोदो दाउखा बिबोनाङा थानाय टाइमाव एसे एनै सहाय मोनफायोमोन दा मालाय बेबो सिख्ला मानसि हाबा जाहैबाय आंहा दानाथो हारसिं फिखुनजो दंब्लाबो नामावल'सो फिखुनजो आंहा खामानि दामानियाव जेबो मोनसेबो हेफाजाब गैथारा ओमफ्राय सोरांस्रि फैथारा दिनै फन सन गैया अकस्मात नुजाफैबाय बेलेग दिनफोराव नों फैयोब्ला माथो सिगां फन हरनानै फैग्रोयोमोन माबाफोर खोथा दङमोन नामा गैया ओरैनोसो फैनायालाय आङो नोंखौ नायनो लुबैनानै नङा मादै दौरि मामानि गोसोआ मोजां नङा बे साननैसो बिनिखायनो मामाया गोसो मोजां जाथों होननानै आंखौ लानानै फैनायानो मामाया न'आव गाबबायसो थायो ओइ थेम्फालि नोंनि खुगाया बांद्रायबाय सिरि था नोङो सोरांस्रि इसाया मा होननानै बुंदों माबा मोनसे जामारदों नोंहा बुंलाय सोरांस्रि मा जादों थै दरि गथ' मानसि बियो जानला मानला ओरैनो बुंद्लाबायो मा जानो जेबो जायाखै नोंसोर सानैया रायलायबाय थागोन आंलाय बेयावलाय मा खालामनोसै बेनिखाय आं दसे बाहेरावनो थांनोसै सोरांस्रि नोंखौ बे साननैसो एसे हामख्लं नुदोंहाय नों माबा मोनसे जामारखादों बुंलाय मा जादों इसा मामाहा मा जादों नों बुंगोन ना सना हा बहा थांखो मानसियालाय आया दासो बेयाव दंमोन माथो बहा थांखो बियो दरे इसाया बहा थांखो जानो दासो बेयाव दंमोन माथो बाहेरायाव ओंखारलांबायदां बियो ओइ सोरांस्रि सोरहानिबा मासे सैमा फाग्ला फैबाय थादोंहाय दा इसाखौसो अरलाय लांगोन थलाय बाहेरायाव थलाय नायनि आयु मालाय मादै दरे माहानावसो जा मोजां बिबार दंखायोहाय आं जा मोजां मोनखायो बिबारखौ आं मोनसे खानि नामाथाय बिबारखौ आंनि खानाय लबराव मोनसे थुनानै लानि खम मोजां नुगोन बे आंखौ सोरनि गथ' आयु ओइ गथ' फिसा ओइ सोर लाबोदों नोंखौ बेयाव सोर लाबोदों नोम्फाया लाबोदों ना नोम्माया लाबोदों हा सोरजों फैदों नों सोरजों फैदों आंनि मामाजों आरो नै थेगासे खाफारा थेख्लायनानै थै ओंखारहोलायगोन आं गथ' फिसा बे आंनि बिबारखौ नोंनि नोम्फाया गायना होफैनाय हो नोंनि नोम्फाया गायना होफैनाय बे बिबारखौ खानो अबेनि गथ' आयु हिन्जाव फिसायानो एसेबां दुस्ट' जानांगौना थास' बायदि हो हौवा फिसा जाबाथ' मा दंबावसोमोन नोङो मा जागौमोन हिन्जाव फिसा जानानै साला बिबार अननो रोङा आंहाबा एसेबां जोथोन लायै दोनो नों बिबार खानो नागिरदों बेयाव इसा मामा मा जाखोहाय मा जाखो साला मा जाखोसो होनदों बुंखादोंमोन ना आङो थांनो बायो आङो बिसानाव ददे लाहानि आबैया मोजां नङा होनखादोंमोन ना आङो फैखाबो नोङो ददे फिसाजोआ लासैसोसो खालामनो नागिरोहाय र' लासैसोनि खोथा नङा मा खालामदों बियो मिथिना लानायासो गोनां सना नोंखौ मा खालामदों नोंखौ रायदों ना बुदों हो नों मा खालामदोंमोन मादै नायना नोंसानि आबैया आंखौ खाफालाव थख्लायना थै ओंखारहोदों
बेफोरबायदि थास' बायदि गथ'खौ आंनि न'आव लानानै दाफै मासे दुस्त आयु हिन्जाव फिसायानो बिदि हौवा फिसा जोनोम होबाथ' मा जागौमोन नोंनि फिसाया आंनि फिसाया मा खालामखो आंनि फिसानि सायाव एसेबां बिदि खोनासंथावै राव बुंगासिनो देलाय सना नों बुंदोल' नों मा खालामनो नागिरदोंमोन नोंखौ बिदि रायदों दे आबैया आङो हनै बे बिबारखौ नायदोंमोन आरो बेखौनो आंखौ रायदों आयै बिबार आन्थानि थाखायनो नोङो नोंनि न'आव फैनाय मानसिखौ नों बेबायदि बेबहार खालामबाय नों मा मिथिनो दरे नों मा मिथिनो बे बिबारखौ दे आङो बेसेबां गोजाननिफ्राय बेसे थाखा होनानै लानानै फैदों बे बिबारखौ आंनो सोरबा ओरैनो होफैनायखाय हा बे बिबारखौ आं खानो होनो बिबारसो बियो सना नङा नों बेबायदि सासे मानसि फैथेरनो हाया नोंनि न'आव बेबायदि अयथासार खालामो नोङो होरोलाय नोंनि बेसेबां गोजाननि बेसेबां दामि बिबार बियो होरो नायनि आङो बेसेबां दामि बिबार बियो आंनि मोदोमा गिदिरखाना दांदुलि होनबाय थायो बे दांदुलि मोदोमजोंनो नोंनि बे बिबाराव जसिनजोबनि आङो बेसेबां दामि बिबार बियो नायनि आं हामा जाथों साला बिनि बिबारा बायजोबथों आयै आंनि सना लोखि आंनि जिउ सम्फ्ल आंनि बिबारखौ बेबायदि खालामबाय नोङो नोंखौ बिबारनि थाखाय नोङो दिनै गावनि न'आव फैजानाय मानसिखौ लासिसिन खालामबाय बे बिबारनि थाखायनो नों दिनै आंखौ बुबावबायसो आं बोरै थाथाराहाय नों आंखौ सौनो हायोब्ला आं नोंखौ जोगोनसो नै आयु बिखुनजोखौ जोलायबावबाय नोङो रागानि सदाव बिखुनजो बेहावराखौबो सिनायालै इसा नुबायना नोंनि थाखायनो दिनै बेयावबो नांलाय खमलाय जालायबाय न'आव असान्तिनि थाखाय आं नोंखौ बेयाव दसे लानानै फैबाय आं नोंखौ बुंखादोंना बुंखायाखैमोन आंजोंनो था जेरावबो दाथां होननानै नोंनि थाखायनो हनै बिस्रासो न'खराव नांलाय खमलाय जाबायना मानो बिदि नोङो जेरावबो मानो खैफोदावल' खोलैयो नोङो बिमाखौ हो जर्दि न'आव थ'दो नोंखौ न'आव होहैगोन आं साला दे जाबाय दे दावराव दावसि खालामनो नांला रहाय सोरांसि बांद्राय जाबाय बिनि आखला धर्ज गैला आंहा नोंसोर बेयाव मा नोम्फा खर'खौ नायबाय दङ ओंखारलांदो बेनिफ्राय नोंसोरनि थाखायनो दिनै साला आं जोजाबाय सरि हायोब्ला खनसे निमाहा होदो जोंनि थाखायनो दावराव दावसि जानांबाय जों थांनोसै दे फैदो इसा थां गोख्रै थांदो दिनैनिफ्राय जोंहानि न'आव आगान दाहोफैथारसै ओइ सोरांसि फै थफ्ला थफ्लि लानानै जोंहानाव थाफै जेबो नङा थाफै दाहायनो फै मा बुंहरदों नों थफ्ला थफ्लि लानानै फैथोलाय माबायदि फैयो लिंहरग्रायाबो मोनगोन फैग्रायाबो मोनगोन आं लिंहरदों आंनि फैसाजों आं जाहोगोन गोसोब्ला आं नोंखौबो आउट खालामनो हायो बे न'निफ्राय नोंलाय न'नि मेम्बारल'सो खामायनाया सोरनिफ्राय जायो हा सोरनि संनाय खुरनाय जायो नोङो खोथा बुंनो फैदों गोसो जाब्ला आं नोंखौ बेनिफ्राय दानो होखारहरनो हायो सोरांस्रिखौनो जेरै होखारहरदों बेबायदि आंबो नोंखौ हायो मिथिखा ओइ सोरनि खामायनायखौ लानानै एसेबां दुगि नोङो फिसालाखौ नों जोनोम होनाय ना आं होनाय हा फिसालाया नोंनि फिसालाखौ नों जोनोमल'सो होदों फिसालाखौ जोनोम होनानै नोङो मानसि बानायनो रोङाखैमोन नोंनि नोंसालाखौ आंसो गियान होफैदों जानो हागौ नोंनि फिसाला नाथाय आंनि हौवा सरिसो फंसेबो फेजेननो हाया बिमाया मोदोमाव थानाय टाइमाव बोरमा सालाय जादोंमोन आं बेनिखायनो लेब बोरमा फान्थि बायदिथार इसा नों गावनो मिथिखागौमोन ददेलाहानि आबैया मोजां नङा होननानै आरो नोङो मानो दाय मावनानै लाहैखोनो बिसानाव हो न'आव थाब्लाबो नोंनि थाखायनो नांलाय खमलाय जाबाय थायो न'आवबो नोंनि थाखायनो मैया जाखांबाय आरो दिनैबो नोङो मालायनि न'खराव नोंनि थाखाय मालायनि न'खरासो नांलाय खमलाय बुलायलायनाय जाबाय नोंखौ माथो न'आवबो दोनजानाय नंला मालायनि न'आवबो नोंखौ लाना थांनो हाला माथो नोंखौ आं बबेयाव दोनबावनांगौ बिहामजो
आबै फिसाखौ मानो एसेबां रायबाय थादों? आबौ, मामाया आंखौ रायबाय थायोल'। आयु, बिबौखौ मोननाय लोगो लोगो महरानो सोलायबाय। नों मा दाय मावना लाबाय थायो आबै मामाजों रायजाबाय थायो नोङो? आफा, इसाखौ बबेबा गोजान जायगायाव दोनह'नोसै नामा? बियो न'आव थाबाय थायोब्ला बिराद गाज्रि जागोन। फंसेबो खोथा बुंनो हाला बेखौ। फंसेबो खोथा मानिला बियो। आबौ, आं थाङा। बिहामजो, नों थांदो थां। आबै फिसाखौ आं दसे लानि। नोंखौ गथ'? आबौ गैयामोनबा थिगसे खाना बुगौमोन आं नोंखौ।